फैगौ विधानसभाखौ नोजोर बोनानै बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जानि दिसपुर सल' हाबाफारि बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जानि उनाव लादों हाग्रामा महिलारियाबो दिसपुर सल' हाबाफारि नोंथांमोना नुनो मोनदोंमोन जे यूपीपीएल लाइमोन गांखंनि बानजायनायाव कार रैली हाबाफारि बे हाबाफारिखौ नोंथांमोना नुनो मोनदोंमोन थिग बेबायदिनो बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जानि बानजायनायाव बे समाव गसाइगावनिफ्राय जागायनानै गुबुन गुबुन जिल्लाफोराव दिसपुर सल' हाबाफारि बे हाबाफारिया बानजाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव बीटीसीनि जौगासारनायनि थाखाय बे समाव जे बीटीसीआव थानाय 15टा विधानसभा बे विधानसभाखौ देरहासार खालामनानै बा देरहासार जानानै बे समाव दिसपुर फारसे लांनाया जोंनि बिबान आरो बे समाव जे बीटीसीनि जौगासारनायनि थाखाय आरो बीटीसी ओनसोलनि थागिबि सुबुंफोरनि थाखाय मोजाङै हाबाफारि मावनो थाखाय बे समाव बे हाबाफारिखौ लादों होननानै फोरमायथिदों आरो थांखिया बेनो जे बे फैगौ विधानसभायाव मोन 15टा मासिखौबो देरहासार खालामनायानो बीपीएफ राजखान्थि हान्जानि गुबै थांखि आरो बेखौ नोजोर बोनानैनो बे समाव दिसपुर सल' हाबाफारि बे हाबाफारिखौ लादों होननानै फोरमायथिदों बिथां बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा गसाइगाव जिल्ला प्रथम रैली दिसपुर सल' जात्रा रैली আজি प्रथम হৈ গ'ল তো ইয়াৰ পিছত আমাৰ আকৌ সৰ্বজৰা জিলা হিচাপে আছে ইয়াৰ পিছত আকৌ কোকৰাঝাৰ জিলা হিচাপে আছে মুঠতে জিলা হিচাপে আমাৰ এনেকুৱা ৰেলী প্ৰগ্ৰাম আছে দিছপুৰ ষোল্ল যাত্ৰা তো দিছপুৰ ষোল্ল যাত্ৰা সেইটোৱে যে আমাক बीटीसी बाकी राइजे हेतुई বিচাৰে যে बीटीसीৰ উন্নয়নটো তো আমি बीटीसी যদি উন্নয়ন কৰিব লাগে তেতিয়াহ'লে নিশ্চয় আসাম চৰকাৰ বা দিল্লী চৰকাৰৰ সহায় সহযোগিতা লাগিব সেইকাৰণে আমি দিছপুৰ ষোল্ল যাত্ৰা দিছপুৰক আমাৰ MLA পঠাব লাগে 15টা সমষ্টি আছে 15টা সমষ্টিত আমি BPF হিচাপেই হওক বা NDA হিচাপেই হওক 15টা সমষ্টি 15টা লৈ যাব লাগে দিছপুৰত পঠাই দিব লাগে আৰু দিছপুৰৰ পৰা BTCৰ যিবিলাক সমস্যা আছে সেইটো যাতে আমি ইজিলি সেইবিলাক সমস্যা সমাধান কৰিব পাৰে তাৰ কাৰণে দিছপুৰ ষোল্ল যাত্ৰা দিছপুৰক MLA পঠাব লাগে সেইটোৱে আমাৰ উদ্দেশ্য